फ्रेंड्स दिनै 21 फेब्रुआरि 2022 मायथाइ दिनै डियार नाब्ला बिथांनि जोनोम सानमोन आरो बिथांनि जोनोम सानखौ उदालगुरि जिल्ला बारग NDFB इउनाइटेड फरामा फालिलांबाय रनजन दैमारी ग्रुपनि बिथांमोना NDFB बिथांमोना दिनै बे जोनोम सानखौ जोबोर गाजा गोमजायै फालिलांबाय थारैनो नोंथांमोनाबो निउसाव नुखाबाय स' दिनै बिथांनि 62थि जोनोम सानमोन बिथाङा फैयै 62 बोसोर जाबाय आरो बिथाङा दा जेलाव दं कनभिक्टेड बिथाङा माने आयेननि नोजोराव जोबोर गिदिर दायनिगिरि लाइफ इमप्रिजनमेन्ट मोननाय सुबुं स' बिथांनि दिनै 62थि जोनोम सानमोन बिटिआर गोजोन गोरोबथायाव बिथाङाबो सिगनेचार होदोंमोन डियार नाब्ला होननानै बांसिन मुंजादा बिथाङा स' डियार नाब्लानि फुल मिनिंखौ जानो हागौ माखासे सुबुंफोरा मिथिगौ माखासे मिथिया रनसायग्रा नाब्ला दैमारी डियार नाब्लानि फुल फर्मा बिदि जायो स' जायफोर बिथांमोना मिथिया थारैनो दिनै मिथिनानै ला 1986 मायथाइयाव आसाम सरकारनि माखासे अत्याचार भारत सरकारनि बर' हारिनि फारसे गोसो गैयै ट्राइबेल सुबुंफोरनि फारसे माने गोसो गैयै माने जोंनि माखासे डिमान्ड मोनथायफोरखौ सुफुंसारि आरो खुंग्रा हारिफोरा जोंनि सायाव माखासे अत्याचार खालामनायनि थाखाय बिखा हामग्लिनानै गाबखांनायनि थाखाय बिथाङा मोनसे माने बिग्रायारि हानजा दाफुंदोंमोन आरो BSF होननानै मिथिनाय जायोमोन नाथाय 1994 मायथाइयाव बे आफादनि मुंखौ सोलायनानै NDFB दोननाय जायो आरो बिथाङा जाबाय बे आफादनि फाउन्डार प्रेसिडेन्ट समनि फाखनाव बे NDFB माखासे थुख्रा जायो स' जायखौ नोंथांमोना दा मिथिगौ गुबुन गुबुन फेक्सन होननानै नाथाय बिनि गायसनगिरि आफादगिरि बिथाङा रनजन दैमारी बिथाङा स' बिथांनि दिनै 62थि जोनोम सान आरो बर'लेण्डनि थाखाय आलादा रायजो बर'लेण्डनि थाखाय बिग्रायबोदों बिथांमोना मोनसे समावथ' सभारेन्टिबो नागिरदोंमोन नाथाय सभारेन्टिखौ नागारनानै उनाव आलादा रायजो बर'लेण्डसिम थांखि लाबाय आरो बिथांमोना बर'लेण्डनि थाखाय बिग्राय बोयै बोयै दिनै बे अबस्थासिम सफैबाय आरो बै बिथां गेदेमा दैदेनगिरिया बिटिआर गोजोन गोरोबथायावबो सिगनेचार होदोंमोन आसाम सरकारा मोनसे जामिन होनानै बिथांखौ लांब्रबदोंमोन आरो दिल्लीयाव लांनानै साइन होदोंमोन बे बिटिआर गोजोन गोरोबथायाव नाथाय साइन होनायनि साननैसोनि उनावनो बिथांखौ फिन जेलाव जोबफिननानै दोनदोंमोन आरो बिथांनि दिनै जोनोम सान आरो बिथांनि जोनोम सानखौ जों गाजा गोमजायै दिनै फालिनाय नुनो मोन्दों NDFB बिथांमोनखौ लोगोसे माखासे सुबुंफोराबो बे जोनोम सानाव हेपि बार्थडे उइश खालामदों मोजां बिथांनि उदां अखानाव फैनायनि थाखाय उइश खालामदों बिथांनि जिउ आरोबाव गोलाव जोरबावथों बेनि थाखाय माखासे सुबुङा उइश खालामदों बिथाङा दिनैनि तारिखआवनो 21 फेब्रुआरियावनो 1960 मायथाइयाव जोनोम मोन्दोंमोन आरो बिथाङा नेहुनिफ्राय मास्टार डिग्री खालामदोंमोन पलिटिकेल साइन्सआव राजनिति बिगियानाव MA पास खालामदोंमोन बिथाङा स' बिथाङा सासे गोरों गोरा सुबुं रोंखा राखा सुबुं स' बिथाङा रोंगौथि हिसाबै कुनु सिङाव नङा नाथाय हारिनि समस्यानि समाव हारिनि खैफोदनि समाव हाथियार लानानै बिथाङा बिग्रायबोदों आरो दिनै जेलाव थानांदों बर' माहारिनि थाखायनो बिथाङा दिनै जेलाव दं आरो बिथांनि बे जोनोम सानाव आं बेखौनो उइश खालामगोन थाबैनो उदां अख्राङाव फैनानै बर' माहारिनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि जेन मावनो हायो आरो बिथांनि बे जोनोम सानाव दिनै आं लेटैबाबो हेपि बार्थडे उइश जासिनाय जाबाय आं बेखौनो उइश खालामगोन बिथांनि देहाया आरोबाव थिग थागैनो थाथों जेन बिथाङा इयुनावबो उदां अख्राङाव फैनानै हारिनि थाखाय माबा मोनसे मावनो हायो सबसे दुखुनांथाव बाथ्राया बेनो दिनै 2 बोसोर जाबाय बिटिआर गोजोन गोरोबथाया नाथाय बिथाङा उदां अख्राङाव फैयाखै जों सानदोंमोन मा जिहेतु बिटिआर गोजोन गोरोबथायाव बिथाङाबो सिगनेचार खालामदों बै हिसाबै बिथाङा उदां अख्राङाव थाबैनो फैसिगोन बेबायदि सानदोंमोन नाथाय 2 बोसोर जालांबाय बे गोरोबथाया नाथाय बिथाङा दासिम जेलावनो दं बे मोनसे दुखु गोनां बाथ्रा बे बिथिङावनो मिनेस्वर बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन नङा होमबा जे गासैबो सागानगिरिफोरा दैदेनगिरिफोरा जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफोरा आरो लोगोसे बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरिफोरा सरकारजों भारत सरकारजों आसाम सरकारजों लोगोसे अमित शाह मदि बिथांमोनजों हारसिङै रायलायदों माब्लाबाबो खौसे जानानै रायलायाखै बेनि थाखायनो जानो हागौ रनजन दैमारी बिथाङा उदां अख्राङाव फैनाया मोगथां जानायाव माने लेट जादों बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों आरो आंबो बेखौनो बुंगोन जे जोंनि गासैबो दैदेनगिरिफोरा माखासे लिडारफोरा सागानगिरि बिथांमोना राजनिति स्वार्थखौ दोनथ'नानै बबेबा खनासेयाव दोनथ'नानै बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय हम मिनिस्टार अमित शाह बिथांजों आरो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिजों सावरायनांगो थामहिनबा भारत सरकारजों सावरायनांगो आरो जोंनि पाब्लिकफोराबो मोनसे गोख्रों मोनसे डिमान्ड खालामनांगौ जे बिथाङा थारैनो उदां अख्राङाव फैनांगोन अब्लासो जों गोजोननाय मोनगोन जोंनि बर' सुबुंफोरखौ आं नुनो मोन्दों खालि जों गाव गावनि गेजेराव नांलाय खमलाय गावस्रा गावस्रिखौ बांसिन नुनो मोन्दों नोंगो दिनैनि थासारियाव जों माखासे धरनाखौ खालामनो हालियाबा नाथाय बिथांनि रिलिजनि थाखाय जों साफ्रोम सुबुङा डेम'क्रेटिक भाबै डिमान्डथ' खालामजायोना नङा होमबा डिमान्डथ' खालामजायोना अबयसे बेखौबो जों नायनांगोन फैनाय 5 बोसोराव बिथाङा उदां अख्राङाव फैगोन ना फैया फैनाय 5 बोसोराव बिथाङा जुदि उदां अख्राङाव फैयाबा थारैनो आं बेखौनो बुंगोन जों डेम'क्रेटिक भाबै जोंनि साफ्रोम सुबुङा आरो गासै आफादफोरा
मोनसे डिमान्ड खालामनांगोन बिटिआर गोजोन गोरोबथा हिसाबै बिथाङा उदां अख्राङाव फैथारनांगोन बिथांनि गासै दायखौ मावनांगोन भारत सरकारा बेखौ जों बुंनांगोन आसाम सरकारा माने मावनांगोन बेखौ जों बुंनांगोन नाथाय जोङो अधैर्यबो जाजाया नङा होमबा दिनैनि थासारियाव जों अधैर्य जाबाबो जानाय नङा नाथाय आं अरायबो बेखौनो बुंगोन बिथाङा उदां अख्राङाव फैनो थाखाय जों साफ्रोम रायजो राजाया जुदि डिमान्ड खालामाबा थारैनो बिथाङा थाबैनो उदां अख्राङाव फैनाय नङा खोमा जों भारत सरकारनो आसाम सरकारनो बेखौ फोरमायनानै होनो हानांगोन जे जोंनि साफ्रोम सुबुंनि जिउमायाव आत्मायाव बिथाङा हाबनानै दं बेखौ जों जुदि प्रकाश खालामनो हायाबा थारैनो बिथाङा माने गोबाव सम जेलाव थानो नांनोबो हागौ बिटिआरनि सरकार आसाम सरकाराथ' बुंबाय थादों माने बेनि थाखाय ट्राइ खालामबाय थादों हियारिं जाबाय थादों कर्टआ कर्टनि खामानिखौ मावबाय थादों सरकारा सरकारनि खामानिखौ मावबाय थादों बेनि थाखाय जों धन्यबादबो होनांगोन सरकारखौ थेवब्लाबो जों पाब्लिकआथ' नेस्लाबनो हाया नालाय जे माने अधैर्यआ बारा जायो ओंखायनो बुंगोन जे सरकारनि खामानि मावनायखौबो जों नायनांगोन नाथाय जोङो बांद्राय नेनोबो हाया नालाय सम सम जों जुदि गोनांथि जायोबा सरकारनि खाथियाव डिमान्डबो लाखिनांगोन जे बिथांखौ जेरैहाय उदां खालामनो हानांगौ अब्लासो जों साफ्रोम सुबुङा गोजोननाय मोनगोन बेबायदिखौ बुंनांगोन नाथाय हिंसा भाबै नङा हिंसाखौ जोङो माब्लाबो सापर्ट खालामजाया दिनैनि थासारियाव आं बेखौनो बुंबाय नोंथाङा मा सानो कमेन्टआव लिरो बिदिब्ला मेनेस्वर बिथाङा जा बाथ्रा बुंदों जोंनि दैदेनगिरि जागानगिरिफ्रा माब्लाबाबो ज' जानानै सरकारजों सावरायाखै मदि अमित शाह बिथांमोनजों सावरायाखै स' बे दुखुनांथाव बाथ्रा बिथांमोना ज' जानानै सावरायनांगौमोन बिखौल' माने रायखोमालायबाय थास्लायस्लाय सोंखारिबाय थास्लायस्लाय ज' जानानै जुदि खनसे खननै ट्राइ खालामबा थारैनो मा थिग बिथाङा उदां अख्राङाव फैगोन आरो बे बिथिङाव मोनसे बाथ्राया बेनो जे ज' जाना सावरायदोंना सावरायाखै बेखौथ' जों मिथिया माने जों नुफेराखैबो खोनाफेराखैबो बे हिसाबैथ' सावरायाखै जयै माब्लाबाबो आरो सावरायदो सावराया बे माने पाब्लिक डमाइनाव गासैबो बाथ्राखौ लाबोनाय जाया नालाय माने एसे माने गोनो गोथो मोनसे साननाय जोनोम जादों आरो आं नुनो मोनदों जोंनि सुबुंफोरनि गेजेराव रन्जन दैमारी बिथांखौ लानानैनो मोनसे गोरोबलायै थासारिबो सोमजिनाय लासै लासै नुनो मोनदों बे थारैनो जोंनि हारिनि थाखाय दुखुनांथाव जानो हागौ आंनियाबो गोरोन्थि जानो हागौ नंगौ रन्जन दैमारी बिथाङा सासे कनभिक्टेड पार्सन बिथांनि जि दाय बेयो जोबोर गिदिर बिथांखौ लाइफ इमप्रिजनमेन्ट पानिशमेन्ट होनाय जादों थेवब्लाबो बिथाङा हारिनि थाखायसो नांदोंमोन नङा होमबा सरकारा गोसो खालामोब्ला बर' हारिनि स्वार्थआव बिथांखौ उदां अख्राङाव थारैनो लाबोनो हायो जानो हागौ सरकार बेबायदि खामानि मावखाबायबो थादों खोमा बेखौ जों मिथिया नाथाय अरायबो आसा खालामगोन बिथांनि बे जोनोम सानाव आं फिन जोंनि बर' रायजो राजा आरो दैदेनगिरि सागानगिरि बिथांमोनखौ बेखौनो बुंगोन जेन बिथांमोना गोख्रों स्टेप लायो गोख्रों स्टेप लानानै बिथांखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोनानै मोनसे आप टु डेट लेभेलसिम बर'नि पलिटिक्सखौ लांनाया मोजांसिन जागोन होननानै आं सानो स' जों बुंनोल'सो हायो नाथाय मावग्रायाथ' गुबुन नङा होमबा आरो जों बुंग्राफोरखौ बुंगोन नङा होमबा जायफोर बिथांमोना गोहोआव दं सरकार दं बिथांमोना बुंनो हागौ खुगाजों बुंबालाय मा जानो नङा होमबा खुगाजों बुंनायनि बादै खिन्थु जोंहा राहाबो गैया मावाबाबो जों जेबो खालामनो हाया नाथाय खुगाजों बुंनाया जों पाब्लिकनिबो मोनसे कर्तब्य होननानै आं सानो बेनिखायनो जों बुंबाय सासे मानसि हिसाबै गासै गोहोआव थानाय सुबुंफोरा मा खालामो नोंथांमोननि आखायाव नाथाय दिनैनि बे जोनोम सान फालिनायाव साबोसे एनडिएफबि दैदेनगिरि बिथांमोना रन्जन दैमारी बिथांनि थाखाय हेपि बार्थडे उइश खालामखो नोंथांमोना टुइटारखौ नाय नोंथांमोना फेसबुकखौ नाय साबोसे दैदेनगिरिफोरा बर'नि साबोसे लिडारफोरा साबोसे सागानगिरिफोरा बिथांनि जिउमानि थाखाय गुड उइश खालामदों बिथांनि देहानि थाखाय गुड उइश खालामदों बिथांनि जोनोम सानाव हेपि बार्थडे फालिदों आं मिथिनायाव जोबोर खम बा प्राय गैया बेनो फोरमायो जे जोंनि हारिनि गेजेराव मोनसे खौसेथि गैयैखौ फोरमायो नोंगौ बिथाङा सासे कनभिक्टेड पार्सन जानो हागौ माखासे सुबुंफोरा गुड उइश खालामनो हायाबो जानो हागौ बे बाथ्रायाबो नंगोन नाथाय मोनसे खाथिराव बिथाङा सासे सागानगिरि हिसाबै जे बे बिटिआर गोजोन गोरोबथाखौ खालामनायाव बिथाङाबो आखाइ दंमोन जिहेतु बै हिसाबै हिउमेनिटी हिसाबै खालामजायोमोन बिथाङा दिनै जेलाव दङ होनबा सोरनि थाखाय गावनि पार्सनेलनि थाखाय नङा हारिनि थाखायनो स' बिथांनि थाखाय गुड उइश खालामनाया हेपि बार्थडे उइश खालामनाया थारैनो जोंनि साफ्रोम सुबुंनि कर्तब्य होननानै बुंगोन नुनो मोनदों माखासे दैदेनगिरिफ्रा गुड उइश खालामनायनिफ्राय गोजानाव थादों जानो हागौ बिथांमोना लाजिदों सासे क्रिमिनेलखौ माबायदि बेबायदि गुड उइश खालामनो लाइफ इमप्रिजनमेन्ट मोननाय सुबुंखौ माबायदि गुड उइश खालामनो आरो सबसे साननो गोनाङा नुनो मोनदों जे एनडिएफबि बिथांमोना मोनब्रै फेक्सननिबो बिथांमोनाबो गुड उइश खालामनायनिफ्राय बांसिनानो गोजानाव थादों आंथ' नुनो मोनाखै जानो हागौ आं मिथिस्लाबियाव सोरबा खालामदोंबो जानो हागौ स' थारैनो बे मा बुजायो नोंथांमोना कमेन्टसो लिरदो आं बांद्राय बुंलिया आंनि बादिब्ला गुबुन गुबुन फेक्सननि जाया मानो साफ्रोम एनडिएफबिआ रन्जन दैमारी बिथांनि थाखाय गुड उइश खालामनांगौमोन स' नोंथांमोना कमेन्टसो लिरदो